थ' लोगोफोर डियार नाब्ला सारजों लोगोसे गासै बारग'इन देबि जोबथेसालियाव थानांनाय दिनै दिल्ली सुप्रिम कर्टआव जितु हियारिं जानो गोनांमोन थ' बिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों थ' जोबजासिम लोगोफोर जितु दिनैनि डियार नाब्ला सारनि हियारिं जानो गोनांमोन दा दुखुनांथाव सम थोस्लाबैनि थाखाय दिनै हियारिंआ जानो हायासै माने टाइम थोस्लाबैसै बे आपडेटखौ मोनथिनो मोनदों डक्टर अनजालि दैमारि मेडाम बिथाङा अफिसियेलि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायहरदों आरो थ' आं स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों फरायना खोन्थागोन नोंथांमोना नायलां डक्टर अनजालि दैमारि मेडामा फोरमायहरदों दि बयनोबो मिथिहोनाय जायो दि दिनै आदा नाब्ला मोननि जानो गोनां सुप्रिम कर्टनि हियारिंआ सम थोस्लाबैयाव जानो हायासै जाय बेन्चआव केसआ दंमोन बेवहाय सिरियाल नाम्बार मोनथामल' थानायावनो टाइम अभार जानायलाय लानो हायासै नेक्स्ट डेटखौ मोनथ'नाय जायाखै जायखिजाया नोंथांमोननि आर'ज अननाय आरो बोरनि थाखाय बयनिसिमबो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय दुखुनांथाव खनसेल' नङा बार माने डियार नाब्ला सारनि जितु हियारिं जानो गोनां सुप्रिम कर्टआव बियो केन्सेल जाबोबाय थादों माने साक्सेस जायाखै थ' थेवब्लाबो आसा खालामनाय दङ अबंलावरि आनान गसाइनि अननायाव सानसे उदां अख्राङाव फैनो हाथारगोन जितु फोरमायबाय दुखुनांथाव नेनानै थानोसै समा माब्ला आरो हियारिंनि डेट ओंखारना फैयो नङा होमबा लोगोफोर थ' सिगांनि दिनावबो केन्सेल जाबाय आरो दाबो बोसोरसेनि उनाव बोसोरसे नेबावबायमोन नाथाय दिनैबो जे फैमाल जाबाय सम थोस्लाबासै मानि थाखाय बेखौ मोनथिला आरो थेवबो जों सारनि थाखाय आर'ज खालामगोन बिथाङा उदां अख्राङाव फैनो हाथों जोंनि बर' माहारिनि थाखाय हाबा मावफैनो हानायनि आं आर'ज गाबगोन अराय सम सारनि थाखाय आर'ज गाबगोन